हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि बसुमतारी अनामिका सिनेमा आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बरायलांबाय आरोना नै जोंहा दायो दुर्गा फुजानि दिनै फुजायाव थांनो होननानै ओंखारबाय आरोना दायो मेलाथ' एफा माने गिदिर जाया जोंनियावहाय ओमफ्राय बिदिनो साजायो नालाय मोनफ्रोमबो जायगायावथ' ओमफ्राय बेखौ नायनो ओंखारबाय आरो जोङो दा खुलुमबोनोसै बेसेबांसिम थांनो हायो थांनोसै आरोना मोना मोना थाङोबा जोंहा सोरांबानो थांना फैनोसै आरोना गामियावहाय मन्दिर दङ बेहायबो हाबलांग्रोनोसै ओमफ्राय बेनिफ्राय बेसेबां मन्दिरखौ देखायनो हायो देखायलांसै आरो नोंसोरबो आंजों लोगोसे नायलांबाय थादो नोंसोरबो बेयो जोंनि गामिनिनो आरोना जोंनि गामिनिनो मन्दिर दायो बेहाय दर्शन जाखांबाय बेखौ जाखांनानै दायो आरो मेन टाउनजों थांबावनोसै नै दाना आइसक्रिम जाबाय मा होननांगौ बिसोरखौ फैहांनायावनो बेहायबो मोनसे मन्दिर आरोना बेहा खोदोमथला होनो बेखौ मोजां नुदों बेनियाबो दायो जोङो बिद्यापिटनि मन्दिराव थांगासिनो आरोना बिद्यापिटथिं थांगासिनो जोङो बे जाहैबाय बिद्यापिट आरोना दायो जोङो नै सफैबाय आरोना बिद्यापिटनि मन्दिरावबो दर्शन जालांसै देग्लायनि बोसोराव बिद्यापिटखौ बिदि साजायदों आरोना बिद्यापिटनि मन्दिरा नै बिदि साजायदों आरोना थांनाय बोसोराव बेलेग साजायदोंमोन ओमफ्राय देग्लायनि बोसोराव बिदि साजायदों आरोना जोंनियावथ' मेलाया एफा माने गिदिर जाया दुर्गा फुजायाव ओमफ्राय बेहाय बिदिनो एसे गथ'फोरनि गेलेग्रा एरि लाबोदेरो आरोना ओमफ्राय बेयाव एसे ओरैनो फिसा फिसा दखान साजायदेरो लामा मोखाङाव खिन्थु दस्राफ्राव बिदि गैया आरोना बेहायल' एसे गिदिर बानायो आरोना ओमफ्राय बाखि जोङो बे मन्दिरखौ बुहुद रोखोमनि साजायो नालाय ओमफ्राय मन्दिराव दर्शन जायो ओमफ्राय बे साजायनायफोरखौनो नायनो थाखाय जोङो मोनफ्रोमबो मन्दिरावहाय बिदिनो थाबायनानै थाङो आरोना नायलांजोबनो होननानैहाय मा रोखोमनि साजायदों आरो दर्शन जानो थाखाय जोङो मोनफ्रोमबो मन्दिराव थांनाय जायो आरोना आरो गोसोआबो मोजां नाङो गासिबो बेलेग बेलेग रोखोमनि साजायो नालाय ओमफ्राय मुरथिफ्राबो बेलेग बेलेग जायो आरोना नै बेनिया बेबायदिलाय आरोना आरो दस्रा जायगानिया आरो गुबुन जालायगोन आरोना साजायनाय कालारफ्राबो बेलेग बेलेग जायो आरोना जुबिनदाखौबो सनमान लाबाय आरोना नै जोंहा मन्दिर मोखाङावनो बिदिनो साजायना दोनदों नालाय बेखौबो सनमान लाबाय दायो बिद्यापिटनिफ्राय ओंखारलायबाय जोङो ओमफ्राय दायो दस्रा मन्दिराव आरो थांसिगोनलाय आरोना दस्राखौ नायनो थांसिगोनलाय ओमफ्राय दर्शन जानो दायो जोंबो नै रेल गेट मोनबाय आरोना दायो ट्रेन फैगासिनो दङ नालाय ओमफ्राय दसे थाथ'नांबाय आरोना फांथे जाबाय जोंहाबो नै ओमफ्राय जोंबो थाबायनो बानानै फिरफिलियावसो गाखोनानै फैबाय आरोना मेंबायबो गथ'फोरबो दं नालाय ओमफ्राय थाबायनो हाला होननानै जोंबो फिरफिलिजों फैनायसै आरो फैदों नेथ'नांबाय ट्रेनखौबो दायो नै जोङो शिबशंकर कल'नियाव सफैबाय आरोना बेनिया नै नायदो बेनियाबो मोजां जादों साजायनायफ्रा नैबेना बिमा दुर्गानि मुर्तिया नैबेना बेबायदि साजायदों आरोना बिदि साजायदों बेहायबो दर्शन जाबाय बेयावबो दर्शन जानानै बेनिफ्रायबो जोङो ओंखारलांनोसैलाय आरोना दर्शन जाखांबाय दायो दानिया नै नायलांदो सनाफोर बेनिया बेलेगलाय आरोना बेनिया दैबो फ्रि होलायदों आरोना दैबो फ्रि मोनलोंगोन बेहाय होमबा सिङाव हाबलांबाय थानोसै सिङाव मा नुयो आं नोंसोरनो देखायलांसै आरोना होमबा नोंसोरबो आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय सनाफोर नै बेनिया बिलाइजों साजायनाय आरोना बेनिया हाग्रा बिलाइजों साजायनाय जंगल डिजाइन आरोना लोगोफोर जंगल डिजाइन आरोना बेना हाग्रा बिलाइजों साजायनाय फुल बिलाइजों साजायनाय आरोना देग्लायनि बोसोराव बेनिया बेलेग रोखोम साजायदों आरोना नै गासिबो बिलाइजोब आरोना बिलाइजों साजायनाय सिङाव मा नुलाङो हाबलांबाय थानोसै आं दायो दरखं मोखांनिफ्राय बिदि आरोना साजायनाया ओमफ्राय सिंसिम नायलांदो नै सिङावबो बेबायदिनो आरोना बिलाइ गोजाजोबनाय लोगोफोर मोजां नुदों बेखौबो लाइटजों साजायनायजों मोजां नुदों आरोना गासिबो बिलाइजोब आरोना
बिलाइ डिजाइन। ओमफ्राय नै बेनिया बिमा दुर्गाया बिदि आरोना, बेना मुर्तिया बिदि साजायना दोनदों बिमा दुर्गानिखौहाय। ओमफ्राय लोगोसे आरो ओरैहायबो सिंजोंबो बिमा दुर्गाखौ बिलाइजों साजायदों आरोना, नै बिलाइजों मोनसे साजायदों। बेहाय थारमाने सेल्फि टेल्फि फट' सथ' लानायनि थाखाय साजायना दोनदों आरोना। बेहाय गोबां मानसिफ्रा फट' लादों आरोना, खाथिसिम थांनानै खेबनो नाजादोंमोन आं। ओमफ्राय मानसिया बिराद बिहिर आरोना, बेयाव फट' लानायनि थाखायनो बिहिर जादों आरोना। थेवबो एसे देखायहरबाय आं, सनाफोर नोंसोर नायलांबानो जाबाय। नै बिलाइजों साजायनाय आरोना, मोजां नुदों आरोना। बिसिनाबो नै मन्दिर मोखाङाव जुबिनदाखौ बिदि साजायना दोनदों आरोना। जुबिनदाखौबो सनमान लाबाय आं। दायो जों ओंखारलांसिगोन आरोना, जों थांनो ओंखारबाय बेनिफ्राय जों एबार न'आव थांथायसिगोन आरोना, ओंखारलांथायसिगोन। दायो नैबेहाय जोंहा एसे जाग्रा जालांसै आरोना। दायो नै जोंहा नैबे दखान गोदान आरोना, बेहाय हाबफैबाय जोङो। दसे मेंगालांहोसै होननानै थाबाय थाबाय मेंबायबो आरोना। मन्दिराबो नाया नङा नायबोबाय नालाय, ओमफ्राय दायो बेयाव एसे गथ'फोरखौबो जाग्रा जाहोलांनोसै होननानै हाबफैबाय आरोना। बे रेस्टुरेन्ट गोदान बेनि नामा जाहैबाय सुइज्लार बिस्ट्र' आरोना। दाख्लै बावैसोल' खुलिदों गोदान, आरो बिराद सिम्पोल आरोना दखाना, मोजांबो नुदों। दायो नै जाग्रायाबो सफैबाय आरोना। चावमिन अर्डार होदोंमोन, ओमफ्राय फ्राइड राइस अर्डार होदोंमोन आरोना, ओमफ्राय रल अर्डार होदोंमोन। दायो जाग्रायाबो सफैबाय। दायो जाना लाग्रोनोसै आरोना, दाना जाग्रोनोसै। दायो थांनो हाला, जाखिनि नायबाय आरोना। मोनथाम मोनब्रै मन्दिराव हाबबाय। दायो सिदा न'आव थांसिगोन आरो। अयथासार गरम आरोना, गरमानो असैज' गरम मोनबाय।